तो हेलो लोगोफोर गुड मर्निं टु यु अल लोगोफोर नोंथांमोननो बयनोबो गुड मर्निं जासिहरनाय थाबाय। तो लोगोफोर आं दिनै मा बुंगोन नोंथांमोना थुनलाइयाव नायनानै बुजिखाबाय जे मैयानि दिनाव सानै सिख्लाफोर आरो सानै मुस्लिम सेंग्राफोर मा जागासिनोमोन स्टेशनाव रेलवे स्टेशनाव मा जादों नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जे अब्लाबो आं बुंनो सानदों आंनिफ्राय जे जोंनि बर' हारिनि हिन्जावफोरा मानो बेफोरबायदि गुबुन हारिनि सेंग्राफोरजों मानो बेफोरबायदि खालामजायो, मानो वाइ व्हाट्स द रिजना मा? ना बिसोरखौ मुलि होना लाङो ना मा? ना माबा मोनसे थाखा फैसा देखायनानै लाङो, ना माबा मोनसे बै बुस्थुखौ लब जायो? थ' आं बेखौ बुंनो रोंला आरोना, नोंथांमोना मिथियोबा रिप्लाइ खालामहरदो आरोना, कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरोना। आं जोबोर रागा जोङो आरोना बिदिबा, ना हिन्जावफोरनि दाय ना बै सेंग्राफोरनि दाय। सेंग्राफोरनि दायबाथ' बिसोरो जेल जानांगोन, नंना नङा? आरो सिख्लाफोरनि दायबाथ' बिसोरो थाब गगोन, नै बेफोरबायदि आरोना। थ' आं बेखायनो बार बुङो जे जोंनि बर' हारिया बेफोरबायदि बेलेग गुबुन हारिफोरजों मुस्लिमल' नङा गुबुन हारिजों बिराद आं जोबोद दुखु मोनो आरोना लोगोफोर बेफोरबायदि जायोबा, माने गोसोखौ सान्थि मोना आरोना। माने जोंनि बर' हारियाव खनसे नङा खननै नङा बार बेफोरबायदिनो बुथारहैजाबाय, लांनानै फानहैजाबाय, सोरबाबा बुथारहैजाबाय, सोरबाबा गावनि जिउखौनो खस्थ' मस्थ' लानांबाय, नै बेफोरबायदि आरोना, बेफोरबायदि नासयजाबाय आरोना। थ' बिसोरो मालाबाबो जोंनि बर' हिन्जावफोरजों माने मोजां संसार जाखाया। दिनैसिमबो आं रावखौबो संसार मोजां जानाय खोनायाखै। खालि बिदिनो फिसा सासे सानै मोनबाथाय बिदिनो बुथारनाय गारनाय नै बेफोरबायदि आरोना, नासयजानाय, थाखा फैसा दाबि जानाय नै बेफोरबायदि आरोना। थ' लोगोफोर नोंथांमोना आं दिनै बेखौनो खावलायहरनो सानदों जे जायफ्रानाखि सिख्लाफोर आरो जायफ्रानाखि हाबा जाखानाय हिन्जावफोर, नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय जे नोंथांमोना बेफोरबायदि भुलखौ मावा, जे नोंथांमोना अननानै प्लिज कन्ट्रलाव था। जोंनि बर' हारिफोरजों थाङोबा दस्रा खोथा, नोङो थैनायनिफ्राय बासायनो हागौ। थेवबो नोंथाङा हाबा जाखानायबा बेफोरबायदि खामानियाव आगान होनो नाङा आरोना। आरो सिख्लाफोर नोंथांमोना बर' सेंग्रायानो जोबदों नामा? नोंथांमोननि थाखाय बर' सेंग्राया हाजार दं। जोंनि थाखायबो बर' सिख्लाफ्रा जोबाखै, बर' हिन्जावफ्रा जोबाखै। बेखायनो जों बर'खौनो लागोन, बर'नि आरो बर'आनो जों बर'खौनो लाखागोन, नै बिदि आरोना। थ' नोंथांमोना मानो बेफोरबायदि मालाय हारिजों बेफोरबायदि थानो गोसो जायो? इसिबां सिगांनिफ्रायनो बुथारजानाय रेप खालामजानाय मानाय नुबाय, मार्डार खालामबाय, रेप खालामबाय, थेवबो नोंथांमोना मानो दिनैसिमबो मानो गोसोआव लाया, मानो गोसोआव थाया? मा नोंथांमोनाव दिमाग गैया नामा? नोंथांमोनाव थाखा फैसा नुबानो जे गावनि जिउखौ नोंथांमोना थाल लाया नामा? थाखा फैसानि सायाव उन्दुनो लुबैयो नामा? थाखा फैसाया बयहाबो प्रब्लेम, क्ररपातिनि मालिकबाबो बे प्रब्लेम, बयहाबो प्रब्लेम। क्ररपातिनि मालिकबा हाजार क्ररनि मालिक जानो लुबैगोन, नै बेफोरबायदि। बेखायनो सिख्लाफोर सेंग्राफोर जा फैसा दं बेजोंनो खुसि था, बेनो आरोना आंनि बुंनाया। थेंक इउ स' माच लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम। दायो आं गुवाहाटियावसो दङ, आं सानथाम सानब्रैनि उनावसो न'आव थांगोन। थ' नोंथांमोननो न'आव थाङोबा आं ब्लग बानायनानै भिडिअखौ हगारना हरगोन। थ' थेंक इउ स' माच लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम लोगोफोर। आरो जायफ्रानाखि गाज्रि मोनदों थ' नोंथांमोना कमेन्टआव खालामहर मानि थाखाय गाज्रि मोनदों। थ' बिदि आरोना। थ' नोंथांमोननि गोसो लोगोफोर, नोंथांमोना गाज्रि मोनदों ना मोजां मोनदों। थ' थेंक इउ स' माच, बाय बाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन, बाय बाय।